खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि थांनाय साननैसोनि सिगांनिफ्राय एबा थांनाय 2 दानसो सिगांनिफ्रायनो कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय पर्बतजरा बासबारियाव थार्मेल पावार प्रोजेक्ट गायसननायनि जा सरकारनि थांखि बेखौ लानानै गोबां राजखान्थि बिथिङावबो दान्थे बिदान्थे लोगोसे पर्बतजरा बासबारिनि थागिबि माखासे गामिफोरनि गेजेरावबो गोबां गोनो गोथो सानलायनाय गोनो गोथो बुजिलायनाय दान्थे बिदान्थे खालामनाया सोलिगासिनो दं आरो बेफोर मोनफ्रोमखौबो नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननाय मोनसे हानजाया ग्राउन्ड जिर' रिपर्ट लानाय जादों आरो ग्राउन्ड जिर' रिपर्ट लानानै माबायदियै थार्मेल पावार प्रोजेक्टखौ गायोब्ला ओनसोलाव माबायदि जौगानाय फैगोन ओनसोलनि थागिबि बर' गामिफ्रा माबोरै जेंनायाव गोग्लैगोन एबा थार्मेल पावार प्रोजेक्टखौ गायसननायनि उनाव मा मुलाम्फा जागोन बै ओनसोलाव मुलाम्फा जागोन नामा आरो बर' गामिफोरा एबा गामिफोरा बै बासबारिनि गामिफोरा मायाबाफोर खहा जागोन नामा बेफोरखौ मोनफ्रोमबो बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननाय मोनसे हानजाया ग्राउन्ड जिर' रिपर्ट लानायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बिथांमोना दाबि दिखांनो बिथाङा फोरमायदों जे थार्मेल पावार प्रोजेक्ट बानायनायाव गंसेबो नखर आरो गामिया खैफोद जानो मोननाय नङा बे रोखा बाथ्रा बुंदों बे रोखा बाथ्राखौ बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि दिपेन बर' थामहिनबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय पर्बतजरा बासबारियाव थार्मेल पावार प्रोजेक्ट बानायनायनि सायाव मिरु आबसुआ ग्राउन्ड जिर' रिपर्ट लादों आरो बे ग्राउन्ड जिर' रिपर्ट लानानै बिथाङा रोखा फोरमायदों दि थार्मेल पावार प्रोजेक्ट गायसननायाव बासबारिनि गंसेबो गामिया खैफोदाव गोग्लैनाङा आरो बैफोर ओनसोलाव जाहाथे जाखिनि मोननो गोनां सरकारनिफ्राय जाखिनि मोननो गोनां बेफोरखौ मोननांगोन आरो जौगानाय जानांगोन आरो सासेबो गंसेबो नखरा खैफोदाव गोग्लैनो मोननाय नङा होननानै रोखा बाथ्रा बुंदों दानिया फैदो बिदिब्ला मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जे पर्बतजरा बासबारियाव थार्मेल पावार प्रोजेक्ट गायसननायनि सायाव माबायदि ग्राउन्ड जिर' रिपर्ट लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदों लादिनि दा बे खोलाहा आरो सोनाबा थानाय बे ओनसोलखौ लानानै थार्मेल माने पावार प्लान्ट बा बेयाव पावार प्रोजेक्ट इनस्टलेशननि मोनसे सार्भे लकेल सार्कल अफिसनिफ्राय आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बे माखासे जि मोनसे परिबेस आरो परिस्थिति बेयाव जि मोनसे एसेसमेन्ट सोलिबाय थादों बेखौ लानानै लकेल जोंनि बासबारि पर्बतजरा ओनसोलनि रायजो राजानि गोसोआव मोनसे जेब्लाबो सोंलु आरो बिथांमोननि गोसोआव मोनसे सन्देह बे थासारिखौ जोङो मेडियायाव बा जोंनि आन्चलिक एबसु अफिसनि बा जिल्लानि क'क्राझार जिल्ला बासबारि आन्चलिकनि गेजेरजों मिरु आफादनिसिम बे रिपर्टिं जादों आरो बेखौनो सरजमिन तदन्त ग्राउन्ड रिपर्ट कालेक्शन खालामनो थाखाय आसलते बे मा प्रजेक्ट आरो बेजों बासबारि ओनसोलनि रायजो राजा पर्बतजरा साब डिभिजन एन्टायर बिटिआर ओनसोलनि बा काउन्सिलनि सरकार बा जोंनि ओनसोलाव मा मुलाम्फा जागोन आरो बेयाव मा बहायनो नागिरदों बे खोथाखौ लानानै आङो दिनै क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि गासै टीम आरो बासबारि आन्चलिक एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि जोंनि एबसुनि टीम आरो लकेल माखासे जि इन्टेलेक्सुवेल दङ जोंनि वेल विजार्सफोर दङ बिथांमोनजों आङो बासबारि आन्चलिक एबसु अफिसाव सावरायदों आरो बे ओनसोलखौबो खेबसे आङो गावनि मेगनजोंनो नायदिंदों आसामाव गुबुन गुबुन जायगायाव माखासे इन्डास्ट्रि माखासे बेबायदि डेभेलपमेन्टेल प्रजेक्टसफोरनि दा बे अबस्थायाव जोङो नुबाय थादों आरो एडभान्टेज आसाम 2.0 आसाम सरकारा खुंनायनि उनाव बे एडभान्टेज आसामाव जायफोर इनभेस्टर्सफोर फैदों जायफोर इन्डास्ट्रियेलिस्टफोर फैदों एन्टायर आसामनि बबे बबे एरियायाव बबे बबे लेन्ड बबे जायगायाव बेखौ गायसनगोन बेखौ लानानै आसाम सरकार भारत सरकार बा जायफोर इनभेस्टर्सफोरनि गेजेराव आरो लोगोसे लकेल जि काउन्सिल सरकार दङ जेरै कार्बि आंलं डिमा हासाव बिटिआर बे माखासे ओनसोलाव हानि रिक्वायरमेन्ट नागिरनायखौ जों नुदों दा बेनिनो मोनसे पार्ट हिसाबै बेयाव
माखासे हा नागिरनानै बिनि एसेसमेन्टखौ खालामदों होननानै जों मिथिदों दा दुलाराय बर' फरायसा आफादनि खोथाया बेनो स्पष्ट जे लकेल इन्ट्रेस्टखौ लानानै जोङो जेब्लाबो कनसार्न रायजो राजाया जाहाथे कुनु जेंनायाव गोलैनाङा रायजो राजानि ग्रिभेन्सेसखौ जोङो नायदों नाथाय बे ओनसोलाव जि एरियाखौ बिथांमोना प्रप'ज खालामदों माखासे नांजाबनाय गामि दङ किन्तु दासिम आङो जि तथ्यखौ मोनदों कुनु हिउमेन हेबिटेसन बा गामि दानानै थानाय बे हिउमेन हेबिटेसन बा गामि दानानै थानाय बे ओनसोलफोरखौ बेयाव सरजाबनायनि खोथायानो फैयाखै इन्डास्ट्रिखौ नांगौ जोङो डेभेलपमेन्टनि बिरोधि नङा किन्तु लकेल इन्ट्रेस्टखौबो नायनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जातिनि सार्थआव लकेल इन्ट्रेस्टनि सार्थआव जेब्लाबो जों खामानि मावबोदों हाया जिहेतु ट्रान्सफार्ड साबजेक्ट बिटिसिआ बिनि मालिक आसाम सरकारा बिटिसि सरकारनियाव हानि रिक्वायरमेन्टखौ बिदिं जानांगौ आरो बेखौ लानानै जों सरकारजों सावरायगोन आरो बेयाव जुदि थार्मेल पावार प्रजेक्ट जायोब्ला बे प्रजेक्टआ साक्सेसफुलि दाथ' जास्ट इनिशियेल स्टेज लेन्डनि बेयाव बे साइटआ सुइटेबल जागोन ना जाया बे हाजों कमिउनिकेशना जागोन ना जाया बे गासै बेयाव एसेसमेन्टआ सोलिबाय थादों दा बेखायनो जुदि बेयाव थार्मेल स्टेशन जायोबा एक नम्बरा जाबाय रायजो राजानि जेबो उसुबिदा गैयाबासिनो थार्मेल पावार प्रजेक्टखौ इनस्टलेशन खालामनायाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया किन्तु रायजो राजानि उसुबिदाया जाहाथे फैनाङा सेकेन्ड प्रायर जोंनि लकेल इन्ट्रेस्टआ जाबाय जे ग्रुप डि आरो ग्रुप 3 थार्ड आरो फोर्थ ग्रेडनि बे रिक्रुटमेन्ट आरो एपइन्टमेन्टआव ओनसोलनि बिटिसिनि आरो बासबारि आरो पटबजरा ओनसोलनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिटिसिनि रायजो राजा जोंनि यां जेनेरेशना बे एमप्लयमेन्ट मोननांगोन आरो बेयाव जिखिनि लकेल लेभेलनि मेन पावार बा रिसोर्सफोरनि प्रयोजन जागोन बे बिथिङाव जाहाथे लकेल इन्ट्रेस्टआ प्रायरिटि मोनो बेबायदि नङा जे बेयाव प्रजेक्ट बनायगोन गासैबो बाहेरनिफ्राय फैगोन फार्स्ट क्लास रेंकनि बा हायार अफिसियेल अथ'रिटियाथ' बाहेरनिफ्राय फैखागोनखा दा बेखायनो जोङो प्रेक्टिकेलि मिडियायाव जिखौ नुदों जोंनियाव जि रिपर्टिं सहैदों बेयाव गोबां गेप दङ माखासेखौ प्रभ'क खालामनायबो जों नुदों आरो रायजो राजाया एबसुनि सायाव बिसास लाखि रायजो राजाया जि ग्रिभेन्सेस दङ लकेल काउन्सिल सरकारा रायजो राजानि ग्रिभेन्सेसफोरखौ एड्रेस खालामनांगोन रिड्रेस खालामनांगोन आरो बेयाव गावबुरा गामिनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो लकेल जि कमिउनिटि दङ गासैजोंबो रायलायोबा बेयाव एमिकेबल मोनसे सलुसन ओंखारगोन बे बाथ्राखौनो आङो दिनै बुंबाय दा बेखायनो अथेन्टिक आरो राइट तथ्यखौ लानानै जों हाबा मावलांनांगोन जोंनो डेभेलपमेन्टबो नांगोन इन्डास्ट्रिबो नांगोन जाहाथे जोंनि फिउचार जेनेरेशना बेयाव एमप्लयमेन्ट अपरचुनिटिखौ मोननो हायो जेरैबायदि रेलवे कच फेक्ट्रियाव जोंनि हाजार हाजार जायफोरा ITI पास जानाय दङ जायफोरा टेक्निकेल साइडआव माने क्वालिफिकेसन दङ बा बेयाव मेन पावारनि गोबां स्किल्ड आरो आनस्किल्ड लेबारनि बेयाव प्रयोजन जागोन रेलवे कच फेक्ट्रियाव थार्मेल पावार प्लान्ट जायोब्लाबो जोंहा गुबुन गुबुन जायगायाव जों जिखौ नुदों स्किल आनस्किल लेबारनि प्रयोजन जागोन लोगोसे साख्रि बाख्रिखौबो मोनो जाहाथे जों लेबार क्लासावल' थाया आरो कुनु गामिया जाहाथे बेयाव डिस्टार्ब जाया गामिया जेरै दङ बिदिनो थानांगौ आरो गामिखौ बाद होनानैसो जिखिनि एरिया दा माने आनइउटिलाइज जानानै दङ बेरेन लेन्ड हिसाबै गोलैनानै दङ ना बियो रिजार्भ फरेस्ट ना बियो PRF बियो दा बेरेन लेन्ड आनअथराइज माने फरेस्टनि बा काउन्सिलनि अथ'रिटियाव दङ आरो बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनियावबो कुनु हानि डकुमेन्टस गैया दा रायजो राजानि डकुमेन्टेसन बिथांमोननि हानि लिगेल अथ'रिटिखौ रायजो राजाया मोननांगौ जोङो काउन्सिलखौ खावलायगोन बेयो फरेस्टनि दारैनो जा रेभिनिउनि दारैनो जा रायजो राजाया बिनि अथ'रिटिखौ मोननांगौ आरो बेयाव थार्मेल पावार प्रजेक्टखौ बानायनो थांनायाव बिटिआर काउन्सिला रेभिनिउ जेनेरेसन लकेल इन्ट्रेस्टआव एमप्लयमेन्टनि जेनेरेसन आरो लकेलनि सार्थआ जाहाथे जायो गासैखौबो नायनानै जोङो फिउचारखौ मोनसे मोजां सेपआव लांनांगोन आरो फिउचारखौ दानांगोन बेखिनि खोथाखौनो बुंबाय आं गोजोन्थों